सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै साइकेल रेली हाबाफारि लादों। दिनै सनितपुर जिल्ला एबसुनि बानजायनायाव आंनि बिमा राव आंनि सोलोंथाइ मोन्थोरखौ लानानै सनितपुर जिल्ला एबसुआ साइकेल रेली हाबाफारि लादों। सनितपुर जिल्लानि राङापारा दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय बगिजुलि गेजेर आरो गोजौ फरायसालिनिफ्राय आंनि बिमा राव आंनि सोलोंथाइ मोन्थोरखौ लानानै सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा साइकेल रेली खालामनायजों लोगोसे रायजो राजा फरायसा फरायसुलि बिथांमोनखौ लाफानानै सावरायलायनाय हाबाफारिबो लादों। बे हाबाफारिखौ लानायनि गुबै जाहोनानो जादों जोंनि बर' राव आरो सोलोंथाइया गोमाया। बेनि थाखायनो आंनि बिमा राव आंनि सोलोंथाइ मोन्थोरखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा साइकेल रेली खालामदों। बे हाबाफारियाव बाहागो लादों दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां बुंथिगिरि अबिद बसुमतारी आरो सुबुं फोनांजाब नेहाथारि राजेश बसुमतारी आरो नेहाथारि बिरदाव बसुमतारी बिथांमोनखौबो बे समाव बाहागो लानायखौ नुनो मोननाय जायो। दिनै सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा जि आंनि बिमानि राव आंनि सोलोंथाइ बेखौ लानानै बगिजुलि गुदि गेजेर आरो गोजौ फरायसालिनि गेवलां फोथारनिफ्राय लानानै जोङो नैबे जि पश्चिम जि मानसिरि गेवलां फोथाराव जोङो बेहायसिम फैदों आरो बेहाय रायजो राजा फरायसा फरायसुलि बिथांमोनखौ लाफानानै गेवरां मोनसे सावरायलायनाय हाबाफारि बेहाय दङ। दा बाथ्राया जादों मा दुलाराय बर' फरायसा आफादनि जि बिथोन बायदियै जोङो जिल्लाया बे साइकेल रेली हाबाफारिखौ लादों आरो फैबाय थानाय समाव जोङो मोनफ्रोमबो गुदि फरायसालिफ्राव गेजेर फरायसालिफ्राव फरायसा फरायसुलिफ्रा 2024नि जि गोदान एडमिसन लानाय बा मुं थिसननाय जाहाथे बेयाव मुंखौ जोंनि गामिनि गार्जेनफोरा फरायसा फरायसुलि बिथांमोनखौ जाहाथे जेराव प्रभिन्सियेलाइज फरायसालिफोर दङ बा जेराव टिउटर फरायसालिफोर दङ गुदि जा गेजेर जा गासैयावबो जाहाथे एडमिसनखौ होयो बा मुंखौ थिसनो जोङो बेखौ जिल्लानिफ्राय जानानै खावलायदों। जिहेतु नैबे बिजोंखौ जोङो मोननो थाखाय मोनसे समाव जोंनि गेदेरमा बिथांमोना गावनि बेसेन गोसा जिउखौ दान होलांबाय गावनि न'खरखौ सिन्था खालामालासिनो बेनि थाखाय बिथांमोना जिहेतु जिउखौ दान होलांबाय। दिनै जोङो बेहाय थांनानै थानाय बर' सुबुं फिसाफोरा जितु जोंनि बिजोंखौ जोङो फोथांनानै लाखियाब्ला बेखौ सोर लाखिगोन। दा बिजोंखौ लानानै जोंनि गेजेराव गोबां कन्ट्रभारसि जोंनि गेजेराव जानायखौ जोङो नुनो मोनो। इंराजि मिडियामाव फोरोंहैयोब्ला जोंनि गथ' गथायफ्रा गेदेर बा गोजौ लेभेलनि अफिसारफोर जानो हायो होननानै, नाथाय जोङो नुनो मोनो दि मोनसे गामियाव थांनांगौब्ला बै गामियाव मोनहैनायनि लामाया मोननै मोनथाम थायो। थिग बेबायदिनो फरायनायनि जि मोनसे लामा बेयो इंराजि मिडियामबो जानो हायो, आसामिस मिडियामबो जानो हायो, बेंगलि मिडियामबो जानो हायो बा हिन्दी मिडियामबो जानो हायो। बिदिनो मोनसे गामियाव मोनहैनायनि थाखाय मोननै मोनथाम लामा थायोब्ला शिक्षानि जि फरायनायनि लेंगुवेजआ बेबायदि जानो हायो। थ' बेनिखायनो जोंनि बर' मिडियामाव फरायनानै जोङो मोजां गोजौ लेभेलाव जोङो अफिसार जोंनि गथ'फोरखौ जों बानायनो हाया, डक्टर इन्जिनियार खालामनायाव असुबिदा जायो बेबायदि नङा। बे जोंनि धारना दे जोङो मिथिगौ दि जोङो इंराजि मिडियामाव फरायनानै बेसेबां साबैसे फरायसा फरायसुलि बिथांमोना IAS अफिसार जानो हादों, SAS अफिसार जानो हादों जोंनि गेजेराव उदाहरन हिसाबै दङ। इंराजि मिडियामाव फरायनानै दिनै मंगल ग्रहआव थांनो हानाय साइन्टिस्ट जोंनि गेजेराव सृष्टि जायाखै। बर' मिडियामावबो फरायनानैबो गोबां IAS अफिसार जानो हादों बा SAS अफिसार जानो हादों, इन्जिनियार जानो हादों। जोंनि गेजेराव गोबां उदाहरन दङ। दा नोङो बर' मिडियामाव फरायनानैबो जोङो मोजां साइन्टिस्ट सासे जोंनिफ्राय जोङो सृष्टि खालामनो हायो, बेयो गावनि मोनसे धारना। दा बेनिखायनो आं खावलायगोन गासैबो जोंनि सनितपुर जिल्लायाव थानाय बर' रायजो राजा बिथांमोनखौ, बर' रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय बिनानाव बिथांमोनखौ जाहाथे गावनि ओनसोलाव थानाय गावनि गामियाव थानाय गावनि ओनसोलनि फरायसालिफोरखौ जोङो फोथांनानै लाखिनांगोन। खारन बै फरायसालिफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनो थाखाय मोनसे समाव गामिनि रायजो राजा बिथांमोना दान दुखुनानि गेजेरजों जोङो प्रभिन्सियेलाइज खालामनो हादों। दा गोबां फरायसालिफ्रा जोंनि गेजेराव बे सनितपुराव भेन्सार दासिमबो दङ। दा जोङो फरायसालि गभर्नमेन्ट फरायसालिफ्रा माखासेफोरखौ जोङो बहाबा नुनो मोन्दों जोंनि गेजेराव बर' राव जेराव जों रायलाया बै जायगाफोराव जोंनि बर' बिजोंफ्रा जोबनायखौ जोङो नुलांदों। जाहाथे नैबायदि लेभेलनि बे जोंनि जेराव जोङो गावनि भाषाखौ जोङो स्पष्ट भाबै रायलायो बै ओनसोलफ्राव जाहाथे बेबायदि
बिजों थैनायनि मोनसे माबाया जेन जायाथों बेबायदि जुदि जायोबा जोंनि थाखाय बिराद दुर्भाग्यजनक जागोन आरो बियो खुब लाजिथावना जागोन बेनिखायनो जों सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा रायजो राजानि गेजेराव मोनसे जांख्रिखांनाय मोनसे फैनांगौनि थाखाय जोङो दिनै बे सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै साइकेल रेलि हाबाफारिखौ लादों आरो गाबोननिफ्राय एडुकेसन सेक्रेटारि रिजय बसुमतारी बिथाङा मोनसे रुटिन खालामनानै होदों दि मोनफ्रोमबो दख'रायाव बिल' 15 फरायसालिफोराव जोङो गिबि माने लाजेनगोन बिनि उनाव बिल' जि 30 स्टुडेन्टसफोर दङ जोङो मोनफ्रोमबो फरायसालियाव गामिनि रायजो राजा आरो स्कुल कमिटिनि जि मेनेजिं कमिटि बिथांमोनखौ लानानै जोङो सावरायलायनाय हाबाफारि लागोन दा बे हाबाफारिनि थाखाय दिनै जोङो नैबेयाव दिनै थुबुर जादों। नोंथांमोना गावबा गावनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि खालामनो गोसो दं नामा? रायजोआरि हादरारि हादर गेजेर थाखोसिम गेलेगिरि खालामनो गोसो दंब्ला नोंथाङा गोबाव दा खालामसै। सासे राफोद रोंखा-राखा गेलेगिरि खालामनो थाखाय नोंथाङा जानजि खाफ्रादो आरो मुं थिसनहैदो। चिरां जिल्लानि सिङाव थानाय सोलिफु फोरोंसालि बल्लामगुरि काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 8720903713 बड' हाउस काराटे एकाडेमि दलाइगाव फोनांजाब राहा 6900451157 बेंटल काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 9678041226 बिरनगाव काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 6901341656 आरो दालिगाव काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 8720903713 बैफोर मख'नाय सोलोंसालिनिफ्राय सिगांनिफ्रायनो रायजोआरि हादरारि हादर गेजेरारि थाखोनिफ्राय बान्था मोननो हानाय सोलोंसाफोर मोननो हाबोनाय सोलोंसालि बे मख'नाय फोरोंसालियाव रोंगौथि गोनां फोरोंगिरिया फोरोंथाय होनानै नोंथांनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि सोरजिनायाव मदद आरो जाफुंसार खालामगोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो थाबैनो मुं थिसनहैदो।